दा गथ'खौसो दुखु मोनबाय आं आब' रनिखौसो। बेसारा बिदाया हाबा, कर्ट मेरेजबाबोथ' हाबायानो। दा मानसिया थानायमोनब्ला रंजा खुसि ज' थानो हागौमोन। नुदोंना गथ'आ ओंखारसो लांबाय। मोनसे मोजां जाब्ला मोनसे गाज्रि जायो। बेसे सानदोंमोन ज'नो थाथोंसै होननानै। औ आंबोथ' बेबायदिनो सानदोंमोन। दाबा अबाव दंहैयो गथ'आ, न'आवबो थायाखैबा। साननानै गोसोफोरखौसो माबोरैबा मोनो। बेसारायाबो उन्दैनिफ्रायनो जोंफोरखौबो मोनासै, बिफानिबो अननाय मोनासै। बेबायदिनो देरबोबाय, दा आरो सेंग्रा बैसोआव फैबाय। बे बाथ्राखौ लानानैनो आरो दुखु मोननो थांफिनबाय। खायसे मानसिफोरनि खाफालाव सुखुआनो लिरनाय थामारा नामा? जोंफोरनि बायदि माने मोनसेबो बुस्थु मोजाङै जायानो आरो। दाबो लासैनो फैबानो जायो। सोरथो मा बुंनो दे बेखौ। न'आवबो जों हालाया दंहैबा थानोनो प्रब्लेमसो जागोन। नङाबालाय बे रितुआबो क'क्राझारावलाय मानोथो फैनांगौ? ओजोंनो गुबुन जायगाफोरावनो थानांगौ। थाखा फैसाबो दङ, कम्पानि सम्पानि दङ। बे जायगायाव फैयाबानो जागौमोन बियो। खिजानि हालायाबो लोगोखौनो मोननाय नङामोन। अबावबा फरेन सरेनफोराव थाहैबानो जायो, फैसा गोनां मानसि। जेबो भेजाल गैया, गथ' गथाय देरबाय। ओरैनोबाबोलाय बेयावथ' बियो फैखाया। बेनिख्रुइ अबावबा फरेन हादरफोराव थाहैबानो हामगौमोन। बे हालाया लोगो मोननाय नङामोन। मोनथिया बे सासे हिनजावाबोबा मा सानो मा मायो। आयै मा? आयै दानि आंनि सासे लोगोआ फन खालायना बुंदोंमोनसो आदा रनिखौ बै माबायाव नुदोंनो। मा? रनि बाबुखौ नुदों? सोर अबाव नुदोंनो? बे सिब्लक सकआव नुदोंनो। आंनि लोगो सासे सिब्लकनि दंना, माने सिब्लक खाथिनिनो आरो बियो, बेनिफ्राय सकआव नुदोंनो। होमबा बियो सिब्लकआवनो दं खोमा र'। सोरबा लोगोफोरसो दं नामा? नोंनि लोगोआलाय माबोरै सिनाया बेखौलाय? दाखालि बाबानि दखान नायहैनायाव बे लोगोखौ लोगो मोनदोंमोन ना, बेयाव आदा होननानै सिनायथि होदोंमोन ना, बेयावनो नुदोंनो बियो। ओमफ्राय आदाया माथो होआखैनो आरो बे लोगोआ नुदोंनो। रंजालिया। बे रंजालिया? होमबालाय बारा गोजान नङा माथो। 5 किल'मिटारसो नङा बे सिब्लकआ? औ 5 किल'मिटारसोथ' रंजालिया साइकेलजों थांलाय फैलाय खालायो। होमब्लालाय आबौखौ नागिरना थांनायासो हामगोन नामा? नोंदाखौ खिन्थालाय, थांथो बियो नागिरनानै सिब्लकआवनो। दासो नुदों ना मायो नोंनि लोगोआ? औ दहाय फुङाव साहा दखानाव हाबनाय नुदोंमोननो बियो, बे फुटपाथनि साहा दखानाव। दे हामबाय दे होमबा। बियो क'क्राझाराव थाखै, बे जायगायावनो दङ बियो। आं थांनांगौ नामा होमबा? आं थांनांगौबा साइकेलजों थांसै आङो। ओरैनोबाबो रंजालिया आंखौ लिंहरखादों बिसिनियाव। नों थांनो? नङा नोंदाया अबाव थांदों? आदायाबो अबाव थांखो? थां होमबालाय थां। नोंदाखौ लोगो मोननोबो हानाय, थां नागिर थां। र' होमबालाय आं फन खालामनि रंजालिखौ थांगासिनो होनना। मोजाङै थां दे मा, मोजाङै थां। दे गोसोखौ एसे मोजां मोनबाय दे। गथ'आ खाथियावनो दङ, थाङाखै गोजानाव। नानि मा? हेलौ आदा नों अबाव दङ? सकआव दंना? नै आं सकआवनो दङ। मानो? आदा आदा रनिखौ बे आंनि लोगो रंजालिया बे सिब्लकआव नुदोंनो। थां नामा? आं थांनो ओंखारदोंमोन। नों सकआव दंखायोबा सानैबो थां नामा? मा? रनिखौ सिब्लकआव नुदोंनो रंजालिया? सिब्लकआव माने अबाव नुनायनो? साहा लोंबाय थादोंमोन दखानाव, फुङावनो साहा दखानाव, बै फुटपाथाव। बेनिफ्राय आंखौ रंजालिया फन खालामना खिन्थाबाय आरो नोंसानि आलासिखौ नुदों होननानै। नंगौ, नों थांनो नागिरदों? दे होमबालाय नों सकसिम फै, जों सानैबो थांसै। माबोरै फै? दे नों बाइकखौ लांदों ना? औ लाबोदों आङो। नों माबोरै फै? दे आं थांगासिनो। रनिया सिब्लकआव दङ, गोजानाव थाङाखै दे होमबा बियो। आंलाय क'क्राझाराव थांदों होननानैसो टेनसन मोनदोंमोन। बेयाव दंबा बेखौ लोगो मोनखागोन दिनै। लोगो मोनबा बेखौ जबरदस्ति हमना लाबोखागोन आं। बियो खारखोमाबोदोंना न'निफ्राय, र' बिखौ। सालि बे रितु दामब्रिया, बे रितु फान्थिया, बे रितु दायनिया मानो दिनै अफिसाव फैनानै थांफिनखो बियो? सालाया दिनैनो होनो हानायबा मोजांमोन, ना न'सो थांफिनबाय बियो फान्थिया। दायनि हिनजावा साला बियो, दायनिसो बियो। र' बिसिनि न' मोखाङाव थांनानै चेक खालायनि र' दङना गैया बियो। खारग'गोन सानदों, बे खेबाव खारग'खाथारा। जेरैबाबो आङो बिखौ फोथैथारगोनसो, बिखौ पेरेलाइस खालायथारगोनसो आं बिखौ। बियो खारग'गोन सानदों। नों मा दरजा बुफेर जादों हो? ओइ फाग्लि सिख्ला, आंनिसो गोसो।
आंनिसो न' बियो आंनि फिसाज्लानिसो न' बियो नोंहालाय मा जादों आंनिसो गोसो दरजा बुयो गेट बुयो नोंहालाय मा जादों रुवाथि सारि गैजारोङै मोनजारोङै भिखारि आयु मासे गाज्रि बोरायलै बियो आखल गाज्रि बोराय मालायनि न'आव फैनानै आंगोनो माबा दहायनिफ्राय फाग्ला बायदि बेयाव दरजा बुबाय थादों गेट बुबाय थादों नोंखौ फाग्ला होनना बुंनाया आसोल मारलै नोङो फाग्ला र' मानसिफोरखौ लिंनानै नोंखौ बुगोन आं ओंखारलांगोन लाखै जोंहा लामानिफ्राय ओइ सिख्ला सिनायाखै नामालै जानला मोनला बुंफैदों बेयाव सिनायाखै आंखौ सिनायाखै ओइ दानो गोथां गोथाङैनो नोंखौ बयबो बुंखादों फाग्ला होननानै नों फाग्ला मा नोङो आं सानदोंमोन फाग्ला नङा होननानै दिनैसो बुजिबाय नों फाग्ला होननानै दिनैनिफ्राय जुदि जोंहा लामा सिगाङाव बेबायदि फैयो आरो गेट बुबाय थायो खबर खिन्थु आं पुलिस लिंखागोन खुगा बिसिना होजागोनलै खुगा बिसिना होजागोन आंनि फिसाज्लानि न' बियो लासिया लामानि भिखारि फाग्ला जोंहानि न'खौ गावनि न' होननानै बुंदों ओंखारलांगोन बोराय दानो मोजां ओंखारलां नङाबा गाख्रमसैसो आङो र' आं न' आदा बारहुंखाखौ लिंहरनो र' पुलिस लिंहरनो होनि र' बे खाथिनि मानसिफोरखौ लिंहरजोबगोन आं ओंखारलांदों नायगोन आं नोंसोरखौ नायगोन थां अबेनि लामानि भिखारि साला नायगोन नोंसाखौ नायगोन माबायदि मानसि गावनि न' होननानै बुंफैदों होखारजोबगोन आं नोंसोरखौ सानसे समाव थां बोराय फाक्ति बोराय बे बोराया गेटसिम फैदों जानला मोनला बखिदों बे फाग्ला बोराया मादै बोराया फैनानै दरजाखौ बेसेबा बुफैदों बेनिफ्राय आं सोर होननानै नायफैबा बे बोराय फाग्लायासो बे हाबा फाग्ला बोरायासो बेनिफ्राय आङो दरजाखौ फांथेना दोनदों बे सैमाया खुखा बोराया बियो सुद्रिला बियो मोजाङै फांना दोनदोंना दोनाखै गेटखौ हाबनो होनाङा बेखौ हाबनो होआखै आं बेखौ दमोखादों आरो नेक्स्ट टाइम बेबायदि खालामब्ला पुलिस लिंगोन होननानै फांथेना दोनखाबाय आं मोजाङै गेटखौ औ हामदों दे बे फाग्लाखा बियो मोजां नंखाया बियो मेन्टेलसो बियो एबारनिफ्राय आरो बेबायदि जुदि दरजाखौ बुफैबाबो खाथिनि मानसिफोरखौ लिंबानो जाबाय गाख्रबनानै बेखौ बुहोनांगोन दोखो पुलिसनो औ मादै आं बेबायदिनो खालायखागोन बेबायदि दरजा बुफैयोबा बेबायदिनो खालायगोन आं एबार बेबायदिनो खालाय दे मोजाङै था नोंसोरो गेटफोरखौ फांनानै ओंखारबोनाङा बे बोरायजों जेबो गेरेन्टि गैया आंबो नै मन्दिराव थांदोंमोन दासो सफैबाय आं अफिसाव थाब थांगोन आङो मोनानाय लोगो लोगोनो ओंखामखौ संनानै दोनबानो जाबाय औ मादै जागोन मा एसेबां अभद्र हारामजादा बोरायलै बियो लाजि गैमारथारालै बियो अबाव न'आव थांनानै गेट बुहैबाय थादोंनो बियो बेखौ फाग्ला होननानैनो मानसिफोरजों बुजाहोथारनांसिगोन बायदि मोनबाय आं रितुमिथाङा फैबाय माथो रसाय कफिनि कापखौ लायो आं रसायाखैनि ज'निया मुलिया जासो थांबाय खोमा आरोबाव गरम खनसे होबावनो बुरजा होब्लासो थाब खामानि होगोन आरो थाब आंहा फैसा मोनगोन मुलिखौ गरनैसो होबावनो कफियाबो गुसुसो दस फुदुंबावनांसिगोन फुदुंनानै होगोन मोजाङैनो जाबाय दिना एडमिसना औ आं सानदोंमोन नेक्स्ट मानडेआवसो लिंहरगोन खोमा होननानै आंबोथ' बिदिनो सानदोंमोन स्टुडेन्टफोरालाय फरायसाफोरा गैया नङा दंसाबो ने औ दंसाबो दाना मानसिफोरा आरो एलपि स्कुलाव होलाना बेयावनो होयो खस्थ'यैबाबो बिमा बिफाफोरा खामला मावनाबाबो बाथौ स्कुलावनो होयोना बांसिन औ राजा दानाबा नोङो सुथि खालायनो मोनब्लासो स्कुलाव फैनो होनबाय थानाया सानफ्रोमबो फैनांसिगोन फैगोन समबारनिफ्रायनो नोंना स्कुला खालाया आङो आब' आं नोंनि साइकेलखौ लाबोगोन दे साइकेल सालायना फैनो हानाय जायाखै दे नोङो नाङा दानो नोङो साइकेल सालायना फैनो गारि फैसोयो दानो रोंनाय जाथ'वाखै नोङो एसे देरबाव हारसिं फैनो मोना नोङो मानो फैनो हायाखै दानि दसआव आंसिबां गथ'फोरानो साइकेल सालायना फैदों नाङा मोना मालाया फैबाबो औ जोंफोर दोनफैगोन ना नोंहालाय मानो हारसिं साइकेल सालायना फैनो बे स्कुलावलाय देलै दे फैया थौदो दानियाबा माबार माबा बे बायनो दंसै दस' नोङा बेग नांगोन माबा नांसिगोन औ आया फैसा हरदोंना औ आया फैसा हरदों र' नांगौ बुस्थुफोरखौ दिनैनो बायना लांखाना होदों आया औ थौ होनबालाय माबार बायहैनोसै औ थौ मोजाङै फरायनांगोन दे नोङो राजा नुवाखै आबैमोना आब'मोना एसेबां खस्थ' खालायना नोंखौ फरायहोनो नागिरदों बिजाब बायगोन एडमिसननि खरसा बेफोरनि नोंखौ अननानै फरायनो होदों गावनि साननानै गावसोरनि न'नि मानसि साननानै नों दा मोजाङै फरायनांगोन जानला मोनला नङा फरायगोन आं मोजाङै फरायगोन नङा राजा नों फरायनांगोनानो नोंखौ बयबो अनो बे अननायखौनो लाखिनो हानांगोन नों बे गामियाव साइकेल सालायनाय गेलेबाय थानाय बेफोरखौ नोङो एसे बाद होनांसिगोन नों मोजाङै फरायनांसिगोन नङाब्ला बयबो दुखु मोनगोनथ' फरायगोनलै आं दिनैनिफ्रायनो फरायगोन आरो साख्रिबो मावखागोन आं एर'प्लेन सालायग्रासो जागोन गोजौआव बिरग्रासो
बा पाइलटसो जाबावगोन नोङो पाइलटसो जाबावगोन नोङो मोजाङै फरायनांगोन नोङो पाइलट जानोबा सान हर फरायनांगोन गेलेनायफोरखौ खमायनांगोन फरायनायावसो गोसो होनांगोन नोङो होनब्लासो बे गोजौ अख्राङाव बिरनो हागोन औ आं बिरगोनानो आंनि मुङाबो अख्रां आरो आं अख्राङावसो बिरखागोन दे बिरगोन दे